बिगियाननि मुगायाव गोनोखोआरिफ्रा मा मावनो हायो मा हाया बे खेबाव गोनोखोआरिया बानायगोन अखाफोराव सुबुंफोरनि थाग्रा जायगा। नासानि गोनोखोआरिया बुंनाय बादिब्ला फैगौ 2030 मायथाइनि गेजेरावनो अखाफोराव सुबुंफ्रा थानो हागोन। ओरियन अख्रांमानि गोनोखोआरि हावार्ड हुएआ बुंदों फैगौ 2030 नि गेजेराव सुबुंफोरनि थाग्रा जायगाखौ बानायफुंनाया आबुं जागोन। गोनोखोआरिया लोगोसे बुंबावदों अखाफोराव सुबुं थानो हानाय जायगाखौ मावफुंनो हायोब्ला गोनोखोआरिफोरनि संदाननाय नायबिजिरनाय खामानिया गोरलै जागोन। मख'नो गोनांदि गिबि आरो नैथि खेब नाजानाया फेलें जानायनि उनाव थांनाय 16 नबेम्बराव फ्लरिडानिफ्राय अखाफोरसिम आर्टेमिस 1 जन्थ्रखौ दैथायहरनो हादों। नासाया थांनाय 50 बोसोरनि सिगांनिफ्रायनो अखाफोरसिम एप'ल' जन्थ्रखौ दैथायहरनानै दायो सुबुंफोर दैथायहरनायनि गिदिर थांखि लादों। नासानि थांखि अखाफोराव थानाय गासैबो बिथिंनि सायाव संदाननानै दिहुनगोन। नाथाय नासानि बे गिदिर थांखिखौ मावफुंनो लानाया गोरलै जानाय नङा होननानै गोनोखोआरि हावार्ड हुएआ बुङो। गोनोखोआरि हावार्डनि बादिब्ला नासाया अखाफोर मिशननि थाखाय 42 सानाव गासै 60,000 किल'मिटार अख्रां सायाव दावबायगोन होननानै फोरमायदों। स्कुटी आरो बाइक सालायग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां फोसावथाय। चिरांनि काजलगावआव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH अट' हन्डा श'रुमआ नोंथांमोननि थाखाय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो होनायजों लोगोसे मोजां अफार लानानै फैदों। नोंथांमोना बे श'रुमनिफ्राय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे बेसेन नाङाजासे गंनै हेलमेट, गांसे ब्लेंकेट, नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोनफागोन। MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय बेफोर खाबुखौ नोंथांमोना 19 नबेम्बरनिफ्राय 30 डिसेम्बरसिम मोननो हागोन। लोगोसेयैनो गोजाम स्कुटी बाइकफोरखौबो बे श'रुमाव सोलाय सोल' खालामनो हागोन। नोंथांमोना MMH अट' हन्डा श'रुमाव स्कुटी आरो बाइकखौ बायनो गोसो दङब्ला नैबे मबाइल नम्बर 8720957824 एबा 6001916155 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।